পুইলানো যতনनो हामबाय दिनै 4 तारिख जून 2024 একদিকে চিনি ত্রিপুরানি লোকসভার 2টা আসন চিনি অ্যালায়েন্স পার্টনার বিজেপি পাইমেন বাগै যতনनो থাকাম তে মিডিয়া চ্যানেল বন্ধু রঙ বেল্লাखेन हामबाय मायाफोराव तामनि बागै हिंके नरक चिनि प्रग्राम न उराम कभारेज खायमेन बागै नंगौ पाइपले हामबाय जों दिनै प्रेस मिट माक खायमानि ओ जागाव चिनि बिसिङाव दिनै दङ चिनि DWF नि सारा त्रिपुरानि सेन्ट्रलनि प्रेसिडेंट चिनि मैडम मनिहार बिसिङाव दङ चिनि मैडम पवित्र भक्ति जमातिया बंके चिनि चेयरपर्सन एडवाइजर बोर्ड नि गते चिनरो जॉइंट कन्वेनर खरबै दङ आति जमातिया सपना दिया ते आबरनो कारिबो चिनि गोबांमा चिनि DWF नि जत आदम संजोतन दंबायो जतनन सारि गाहाम गते जों दिनै प्रेस मिट माक खायमानि हिंके हाय चिनि बसकां 6 तारिख हिंके चिनि TWF दंनि थार्ड फाउंडेशन दे आबनो जों खमलং ऑडिटोरियम हलो पालायने हनै आइगो से प्रेस मिट खायजाखा हिंका आबो दिनै स्लाइड चेंज जोंखा जों दाबो खमलंनि जागाव आगरतला टाउन हल आगरतलानि टाउन हल जों आबो खालायनानै थां दङ हिंका दिनै जराबो हायनो किसा स्लाइजाखा आ जागा जों 11 टाव खायनो दंमोनि आबो 11 टाव यावै 10 टाव सिनाय अर्थात 6 तारिख आगरतला टाउन हल जरांगे 10टा और तामपुरु आ प्रोग्राम सिनाय अर्थात TWF नि थार्ड फाउंडेशन दे आपु जों खायजाक सिनाय आगरतलाव इनके चिनि प्रोग्राम जथारति चिनि महाराजा तंनाय ते चिनि जत चिनि इलेक्टेड जे पब्लिक रिप्रेजेंटेटिव तंमानि अर्थात 13 जन MLA along with 2 जन मिनिस्टर गते एडिसिनि CM सह बेनि जे टीम तंमानि ते आबनो कारिगो चिनि त्रिपुरा था पार्टी निंगै जारा CWCO तंनाय सेंट्रल एडवाइजरी कमिटी रखो तंनाय बरनो बचनहायनो जथारति चिनि इनभाइट खायजाक ओंखाय चिनि ब्रिरक तो तंनायनो प्रत्येकटा ब्लक नि थेके जों चिनि मैडम मनिहार कक साब्रु सानाय बोसोर जना टारगेट दिनाय ओंखाय जत चिनि 44 टा TWF नि ब्लक दङ ए 44 टा ब्लक नि जत बुकुक संनो खाबाय खुबाय एज ए कन्वेनर आं कबगो आजागो जथारिति टाइमली हायै चिनि प्रोग्राम न नायथाव खायनायनि बागै थ्रु मीडिया बरनखनि कबो ओंखाय हायनोहाय आं चिनि महाराजानो हायनो जों नासिके कोऑपरेट खालायदोंमोन बागै जों सहयोगिता खालामन बागै आं बनो बेल्लाखेन पाइपले हामबाय ते खुलुमला फादो ओंखाय दा हायनोहाय चिनि बिसिङाव कक सानाय चिनि प्रेसिडेंट बनर मते डिटेल्स सानाय ओंखाय आनि जराते आसन सुतुं हामबाय कुइलानो ओ पार्टी ऑफिसर कंसुतैनो चिनि हानि गोबाग्रानो खुलुमाया पारो ताई बेलाय हामबाय माया तिनी ऑफ प्रेस मिट तंगो चिनि TWF सेंट्रल एडवाइजरी कमिटी नि चेयरपर्सन मैडम पवित्र भक्ति जमातिया चिनि 6 तारिख जून फाउंडेशन दे आबनो रिगुई चिनि जे प्रिपरेटरी कमिटी खामानि कमिटी नि कन्वेनर होननाय चिनि बुकुक गीता जॉइंट कन्वेनर खरमनि दङ बुकुक साथारियामबाय बुकुक आति जमाति प्रबोध दङ चिनरताय बतंग चिनि सेक्रेटारि बुकुक बुकुलक्ष्मी देवबर्मा एडवाइजरी कमिटी नि आदमजोब बुकुक चिनि गौतमी राय गौतमी दी ताय अरताय बतंग चिनि सेंट्रल कमिटी नि आदमजोब सं चिनि आगरतला डिस्ट्रिक्ट कमिटी ब्लॉक कमिटी जत बुकुकसं जतननो पाइपला हामबाया पारो ताई मीडिया ताको जन्नो हामबाय माया पारो काम माले चिनि एलायंस पार्टनार त्रिपुरा हास्तो 2टा सीट दङ लोकसभा आसन ओ 2टा सीट न पूर्व त्रिपुरा बाय पश्चिम त्रिपुरा सप्लाय मानि बागै जों चिनि बुबाग्रानो बलाय के हामबाय माया कारण जोंबो बुबाग्रा नि सेंट्राक जों उंगै आरो सामं खायमानि चिनि आसामनि जों गथाय मानखाखनि जों बलाय के नखर दिनै जों हायनो हायते वैसा चिनि जत बुकुक संनो ब्लॉक कमिटी डिस्ट्रिक्ट कमिटी सेंट्रल कमिटी बुकुक संनि थानियो जों किसा नागार नमा सांग्राजा ताम माले सगांगो जों प्रेस मिट खायबाय चिनि 6 तारिखो 3 बছर पुंमानि
TWF संजामानि सालनो जों खुमुलुं न'आय ऑडिटोरियम पालायलायनाय नि सालायमानि फियाबा अ जराव जों बुबाग्रा बायको खालायमानिया जों TWF बक्सनि डिसिजन नामानि दा तिनि बुबाग्रा फायके जेहेतु बुबाग्रा सिनि जत बुबाग्रा न सिनियावै जों सामुं आप्रो खायजाका जों वानसुक लायजाका जों खुमुलुं खायनाय हिनो बुबाग्रा साका जोंनो आगरतलाव नरो हहम ददम खाय गाहाम खाय नरो बुरि रक तै गोबां खालायलाय दिनै आबनि बागै जों आगरतलाव टाउन हल न जों रेडी खालायके मानखा टाउन हल बुकिं खालायके जों टाउन हल न खालायलायसिनाय राजबारी इंक्लग टाउन हल दंगो जिनि आगरतला कायसे न टाउन हल दंगो राजबारी नि पुकुर गोस कांगो बाथि साइमिया टाउन हल गदु तुकलाय आगरतलाव फायके हंगा हासल नि फायनाय र टाउन हल बरो हुनु टाउन हल राजबारी नि पुकुर कतरमानि गानागो न टाउन हल जिनि आगरतलानि आरो नरक जत फायबायदि जों जराबतीचा स्लाइजाखा आगे 11टा तमनि ताबो जों 10टा नि बिसिङो न जिन प्रोग्राम न जों जेंनाय आबनि बागै जत हातजाल साम्पानि आनि TWF नि खाजानि बुकुक्सं नरक जत दति फाइमान साक नरक फाइबायदि ताई नरक न कायसा टारगेट दिनानि मुसुंगो जारा प्रत्येक सिनि 46टा ब्लक दं 12टा डिस्ट्रिक्ट दं 46टा ब्लक नि बुकुक्सं नरक कम माने न नरक 25 जन आखे थाके जावो गोबां आबनि से गोबां फाइमान कपुरि नरक जेहेतु सिनि फाउंडेशन देबा जों बिसिकताम पुंमानि सिनि TWF संगठन जों जत नायथ्रप खालायलाय दंमानिबा नरक फाइदि गोबां खानो फाइदि एबानो 25 जन आले जत ब्लक नि कमपके 25 जन आले मा फाइनाय आबनि बागै नरक न अकक साखलायनानि बागै न तिनि प्रेस मिट मा खायके तिनि मीडिया नि बिसिंतैनो नरक सिनाय 6 तारिख जून तिनि फाउंडेशन दे आगरतलाव टाउन हल नरक दत्ति न फायदि तिनि अ फाउंडेशन दे तिनि बुबाग्रा दं ताई तिनि हास्तेनि जत बरम गना इ प्रमोथानि आदंश सकांगो बसाका तिनि जों अलरेडी इनभाइट बखायफैका CWC नि आदंश CSC नि आदंश ताई तिनि जत बरम गना MLAs मिनिस्टर बरम गना EM MDC CM चेयरमैन ताई कसाम तिनि CM EM दंगो कसाम MDC दंगो जत न फाइनानि बागै जों बबक जाओ अपनी बागै खाजानि ताकुते बुकुक्सं नरक जत न तिन ताकुक्सं सुबाय रख दिसिनि बुकुक्सं न हाकजाल साम्पानि फाइनाय र तिनि बुकुक्सं बरक फाइनानि जाहाते कोनो असुबिदा नियातिके ताकुक्सं सुबाखौ नांगौ अपनी बागै ताई तिनि संगठन तिनि ब्रादार फुल्स अर्गानाइजेशन जेमन TISF दंगो YTF दंगो TCF दंगो बरकनो बाहायनो जों इनभाइट खायजाका बरकबो तिनि प्रोग्राम दंनाय आबनि बागै आं अबनो पयलेन जतनो 6 तारिख जून 10टा नि समय आगरतला टाउन हल आइ सबायनाय बागै ताई जतनो जों आदिनो तिनि TWF संजामानि बिसिकताम काका बुबाग्रा जों संजारिमानि जों जतनो माइबो खायसा सालायनाय आदिनो आबनि बागै जतनो